भारतनि रैखाथि हान्जा इन्डियान आर्मियाव खामानि मावबोनाय दानसोरां गयारी। जाय बिफानखौ भारतनि गोख्रों रौनिया हान्जा होनना मिथिनाय जायो। 29 बोसोर साख्रि मावनानै आजिरा लाबाय तामुलपुर जिल्ला फुबझारगाव गामिनि दानसोरां गयारिया। बिथांनि गोलाव सम होबोनाय बिहोमाखौ लानानै गामिनि रायजो राजाफ्रा इन्डियान आर्मी स्लगानजों बरायदों आरो मान बावदों। आं बिदिनो दिनै 25 जुन 1997 कर्प अफ सिगनेल इन्डियान आर्मियाव जइन जादोंमोन। बेनिफ्राय आं जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै न'आव फैनानै, मोजाङै मोजां न'आव फैनो हानानै। बिनि गेजेरावनो आं बुंनो सानो इन्डियान आर्मियाव आं दिनै 28 इयार्स सार्भिस खालामनानै फैबाय। फैनायनि गेजेराव गोबां जायगायाव गिदिंबाय। बिनिनो गेजेराव आं 99आव कारगिलनि दावहायावबो दङमोन। बे जम्मुनि मोनसे पार्ट जानानै दंमोन जोङो। दावहा थिलिसिम सहैयाखैब्लाबो बिनि जोङो बेक सापर्ट हिसाबै दङमोन। लोगोसेनो गोबां बिदिनो माखासे इनभल्भ दंमोन। जेरैबायदि जोंनाव माखासे दं अपि पेराग्राम, बिदिनो माबा अपि रैक्षाक्स, अपि राइन', गोबां जायगायाव बिदिनो थानानै फैनो मोन्दों आरो जोबोद गोजोननाय मोन्दों, जोबोद एक्सपिरियेन्स मोन्दों। लोगोसेनो आङो बेजों लोगोसे आं इन्डियान आर्मियाव थानानै आं बिदेशआव थांनायनिबो चान्स मोन्दों। फरेनाव थांदोंमोन आं मोनसे साउथ सुदान होननाय मोनसे कान्ट्रियाव। बेहाय जोंनि इन्डियानि पिस किपिं मिसन हिसाबै थांदोंमोन। बेहाय थांनानैबो जोबोद गोजोननाय मोन्दों। एराउन्ड दा वर्ल्ड मेक्सिमाम कान्ट्रिनि सल्जारफोरजों लोगो मोन्दों, फ्रेन्डशिप जादों, दासिमबो कन्टेक्ट नाम्बार दङ बिथांमोनजोंबो। बेखिनियानो आरो आंनि बे जार्निया।